गोदानै लुफुंजानाय हनुमान बिबार बाथौ थानसालि बेखेवदों लोगोसे गोदानै लुफुंनाय थानसालियाव गोदानै सिजौ बिफां गायसनदों। क'क्राझार जिल्ला पाटगाव आउटपस्टनि सिङाव थानाय गोजोनपुरी गामिनि गोदानै लुफुंनाय हनुमान बिबार बाथौ मन्दिरखौ दिनै फुंबिलि समाव बेखेवबाय। हांख्रायनाय बायदि बाहागो लानानै 9 नं बनरगाव बियाबनि TCLCनि मासिगिरि रबिराम उजिरखौ आखाइजों बेखेवनाय जायो। लोगोसे हनुमान मन्दिरनि थानसालिखौ हांख्रायनाय बायदि बाहागो लानानै बेखेवना होयो क'क्राझार RSAनि गाहाय नेहाथारि नेरसोन ब्रह्म बिथाङा। बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि बाहागो लानानै TCLCनि मासिगिरि रबिराम उजिर ब्रह्म बिथांजों लोगोसे हनुमान बिबार बाथौ आफादनि आफादगिरि सुशांका वारि बिथांमोनहा मा फोरमायना होखो बे हाबाफारिनि सोमोन्दै। जोबोद गोजोनथाव खोथा आरो मोनसे गोसोआव लानो गोनां बाथ्रा आं होननानै सानो। खारन दिनै सिजुगुरि BCDCनि सिङाव थानाय गोजोनपुरी गामियावहाय जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनै हनुमान बिबार बाथौ मुंजों मोनसे मन्दिर बेहाय लुफुंदों। जोबोद खस्थ' खालामनानै लुदों। बे मन्दिरखौ दिनै आंखौ बेखेवनो थाखाय लिंहरदों, बिनि थाखाय आं खोब गोजोनदों। जोङो थारैनो बेखौ स्वीकार खालामनांगोन जे बे मुलुगा जोबोद गोमोथाव आरो बिनि गुदियाव सोरबा सासे दं। हयथ' मालाबा सुबुङा साननो हागौ सुबुङानो देरसिन, सुबुङानो गाहाय, खिन्थु बे बाथ्रा नङा। जोंनि गुदियाव सोरबा सासे दङ, आनसिन भाबै सोरबा सासे गुदि सोरजिगिरि, सोरबा मालिक सासे दङ। दा जोङो बे मालिकखौ जों गोसोखांनांगोन। बेखौ दिनै जोङो जोंनि समाजावहाय जोङो बयबो जे मानिनांगोन आरो दिनैहाय जोंना हनुमान बिबार बाथौआ दिनैहाय बेवहाय मन्दिर गायसननानै बै जोंनि गुदि बिगोमाखौ गोसोखांनाय आरो बै बिगोमानि माखासे जे मोनसे खान्थिफोर, माखासे रिति-नितिफोर, दा बेखौ लानानै दिनै गोबाव समनिफ्रायनो बेवहाय फालिबोदों, सोलिबोदों आरो बिनि गेजेरजोंनो समाजाव मोनसे सान्थि आरो खौसेखौ लाबोदों। दा बियो खोब बाख्नायथाव खोथा आरो इयुनावबो आङो नैबे हनुमान बिबार बाथौ कमिटिया खस्थ' खालामनानै बेखौ दिनै लुफुंबाय आरो बेखौ दिनै गायसनबाय। बेनि गेजेरजों समाजाव बेक्ति हिसाबैनो जा, समाज हिसाबैनो जा बा मोनसे ओनसोल हिसाबैनो जा जोंनि गेजेराव सान्थि आरो गोजोनखौ लाबोनो हागोन होननानै आं सानो आरो समाजाव मोनसे दावगानाय फारसे लाबोगोन होननानै आं सानो। बा बिसिम फैनानै खबर लाफैनायनि थाखाय बिबार बाथौनिफ्राय हनुमान बिबार बाथौनिफ्राय गोजोननाय बावबाय। जोंहा दिनै सुक्रुबार बाराय 5 तारिख मे 2003 जोङो बे गोथार हनुमान बिबार बाथौखौ गोदानै लुफुंजोबनाय हाबाफारि लादों। बे लुफुंनायखौ लुयै लुनानै दिनै जोंहा जोबथायाव फैनानै दिनै अपेनिं सेसन खालामदों। जोङो बे अपेनिं सेसनखौ जोङो जोंनिनो ओनसोलनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो लेंहरदों। जोङो TLCC सारखौ लेंहरदों, BCDC चेयारमेनखौ लेंहरदों आरो जोंनिनो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि RSS बिथांमोनखौ लेंहरदों। जोङो दिनै बाख्नायनांगोन जोंनि भक्त सिबियारिफोरखौ। दिनै रां गैयाब्लाबो दिनै गावजों गाव भक्त सिबियारिफ्रानो थाइसे थाइनै मदद होनानै जोङो बे मन्दिरखौ दिनै जाफुंहोनो हादों आरो जोंहा बेहाय मोनसे हनुमाननि जोंहा मुर्ति बानायनाय बेखौबो जोङो दिनै मन्दिर गोदानाव सोसननानै दोननो हादों। बिनि थाखाय आङो इसोरनावबो आशीर्बाद बियो जाहाथे जोंनि भक्त सिबियारिफोरखौ आफा आनान गसाइया बेबायदिनो जै मै अरायबो लाखिलांनो हाथों होननानै बेखिनिखौनो आङो फोरमायथिनाय जाबाय। नोंथांमोनहा जे दिनै सिजौबो गायनाय हाबाफारि लादों। जोङो दिनै बे बाथौ थानसालिखौ जायगाखौ सोलायनाय हिसाबै दिनै जोङो बे सिजौखौ गोथार थानसालियाव गोदानै जोङो सिजौ गायनानै बे बाथौखौ बेखेवनाय जादों आरो लोगोसे बेजोंनो जोङो हनुमान बिबार बाथौनि मुङाव जोङो हनुमाननि एक्सट्रा मन्दिर होनाय जादों। बेखौबो जोङो बेखेवबाय आरो बेजों लोगोसे जोंहा जाहैबाय बर' समाजाव बिश्वहरिखौ फुजियो हिसाबै जोंहा बेखौबो गोदानै लुफुंनानै बेखेवनाय जाबाय। बर्थमान बेहाय गासैबो न'निफ्राय आराम्भ लानानै जायगायानो गोदान हिसाबै मन्दिराबो गोदान, न'आबो गोदान, गासैबो गोदान आरोखि। बेखिनिखौनो आङो मिथिहोनाय जाबाय। हनुमान बिबार बाथौनि सिबियारि साफ्रोम रायजो राजाफोरनिसिम मा खालामनो सानदों नोंथाङा? दा बेखौनो हनुमान बिबार बाथौ सिबियारि भक्तफोरनिसिम गोजोननाय जासिदों जे दिनै
जोंहा बिफा गुरुआ गावहा हाजासे दोहोन दौलद गैयाब्लाबो जा थाइसे थाइनै अनसुंथाइ होनानै जोङो बिबार बाथौ हनुमान मन्दिरखौ जोङो गाजा गोमजायै लुफुंनानै होदों। दा बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर बावो जोंनि सिबियारि भक्त सिबियारि रायजो राजाफोरनिसिम आरो जाहाथे इयुनावबो बेफोरबायदि फुजा खालामोब्ला अरायबो बेबायदिनो जै मै मै फैनानै बयबो रंजा बाजा खुसियै माने लोब फैनानै जाफुंसार होयो बेखौ आं आसा खालामनाय थाबाय। बबे जायगानिफ्राय जे दिनै नोंथांमोनहा नुजाफैनो हादों? जोंनाव बे हनुमान बिबार बाथौ हिसाबै जोंहा गोजोनपुरि जायगायाव गाहाय दा भक्त सिबियारिफ्रा दाब दाब जायगा दं। जोंहा ओजै थिपखाय दङ, बुंखा दङ, गसाइगाव दङ, रुनिखाटा दङ, सुन्दारि दङ, काजलगाव दङ, दाब दाब जायगायाव दंहैयो। दा बिसोरबो दिनै जोंनि बे हाबाफारियाव नुजाफैनानै जोंखौ मदद होफैदों। बिनि थाखायबो आङो हाजासे साबायखर बावो। गुबुन बाथौ सिबियारिफोरखौ नुनो मोनो जे मिरुनिफ्राय लानानै डिस्ट्रिक्ट बा बायदिसिना आफाद दानानै लानायखौ बे समाव नोंथांमोनहाबो थिग बेबादिनो जोंहाबो मिरुआव मोनसे कमिटि थायो आरो दालाइसा आफाद थायो। थिग जोंनाबो जाहैबाय मा नायगाव बाथाबारियानो जोंनि मिरु मन्दिर। बेनिफ्राय जोङो ओरै दुनाबारियाव दालाइसा आफाद दङ। दिनै बेनिफ्रायनो आरोहाय पाटगाव गोजोनपुरि जायगायाव जोंहा दालाइसा आन्सलिक दानानै लानाय जाबाय। दा बियो जाहैबाय दासो जावरिखांनाय बायदि जोङो दा भक्तआ हाजासे नङाब्लाबो 50+ जोङो भक्त सिबियारि दङसै बे जोंनि बिबार बाथौ हनुमान मन्दिराव। गुन गोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय। गुबुन गुबुन डिप्ल'मा, इन्जिनियारिं, डिजाइनार आरो PhD डिग्रीफोरनि थाखाय क'क्राझार CITआव एडमिसननि अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनाया जागायबाय। गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसे बेचेलर अफ टेक्न'लजि, बेचेलर अफ डिजाइन, मास्टार अफ टेक्न'लजि, मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्री खालामनो हागोन। मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेशनआ थुंगेगोन। जुन दाननि 8 खालाराव एडमिसननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन आरो जुन दाननि 25 खालाराव PhDनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन। अनलाइन रेजिस्ट्रेशनखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।